Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ रुंसारि दानसोरां नार्जारिनि नखराव एबसुआ नुजाथि हैदों बावैसो सान सिगां गवायाव जानाय वाको इंडिया किक बक्सिं चेम्पियनशिप 2021 आव बाक्सा जिल्ला गरेस्वर हालामनि बेन्दोंआव थानाय बालनारि गामिनि दानसोरां नार्जारिया बाहागो लाहैनानै सनानि मेडेल मोननो हानानै न' फारसे गिदिंबोफिननाय समाव हरखाबै रुंसारि जानाय नखराव दिनै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरां लाहैनानै रांनि अनसुंथाइ होनांगौ होननानै सरकारनिसिम दाबि दिखाङो रुंसारि दानसोरां नार्जारिनि देहाखौ बिटिआर सरकारनि हेफाजाबाव गावनि नखराव लाबोगासिनो आरो दिनै नखराव सफैगोन लोगोसे बे खेब बादायलायनायावनो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय 1 नं गणेशगुरि गामिनिफ्राय बाहागो लाहैनानै ब्रन्ज मेडेल देरहानो हानाय राजु खेरखातारियाबो न' फारसे फैबाय थानायावनो हरखाब मोनथि मोनै बेरामजों गाग्लोबजानानै कर्नाटका इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स हुबली हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो थानायखौबो दुखु मोननाय फोरमायनानै आसाम सरकारखौ बेनि सायाव नायबिजिरनो थाखायबो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खावलायो केरेलायाव सोलिबाय थानाय हिरो सिनियर वुमेन फुटबल चेम्पियनशिप 2021 आव आसामनि आइजो जोलुर हानजाया क्वार्टार फाइनालाव जायगा आवग्रिनो हाबाय आसामनि आइजो जोलुर हानजानि जानानै गेलेनायाव बर' फिसा मीना बसुमतारिया मोनफ्रोमबो बादायलायनायाव गल होनो हादों मीना बसुमतारियाल' नङा सनिला बसुमतारि रुपाली बर'मोन बादि बर' फिसायाबो गुबुन गुबुन हानजानि हेंथायै गेलेनायाव गल होनायनि हेफाजाबाव आसाम आइजो जोलुर हानजाया क्वार्टार फाइनालाव जायगा आवग्रिनो हायो बीटीसी सेक्रेटारियेटआ गांसे फोसाव बिलाइ फोसावदों बीटीसी सेक्रेटारियेट मावखुलियाव दावबायगिरिफोरनिसिम गोनांथार मिथि होनाय साफ्रोमबो दावबायगिरिफोरा भेक्सिन लानायनि फोरमान बिलाइ गैयाब्ला बीटीसी सेक्रेटारियेट मावखुलियाव हाबनो मोननाय नङा बीटीसी सेक्रेटारियेटआव हाबनायनि सिगां हाबग्रा गेटआव भेक्सिनेशन सार्टिफिकेट दिन्थिनांगोन फैगौ 5 आरो 6 डिसेम्बर खालि बारग' एनडिएफबीनि सोद्रोमाफोरनो सरकारा रांनि अनसुंथाइखौ होनाय हाबाफारि खुंगोन फैगौ 6 डिसेम्बर खालि आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि जुथायै बानजायनायाव क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव चिरां आरो क'क्राझार जिल्लानि बारग' एनडिएफबीफोरनो 4 लाख राङारि गावसुंथाइनि थाखाय अनसुंथाइ होगोन गाबोन 5 डिसेम्बर खालि बाक्सा जिल्ला तामुलपुर बरखाता दुर्गा मन्दिर फोथाराव बाक्सा आरो उदालगुरि जिल्लानि बारग' एनडिएफबीफोरनो 4 लाख राङारि अनसुंथाइ होगोन बे अनसुंथाइ होनाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लागोन होनना खौरां मोननाय जादों मोनसे गोजोनथाव रादाब साथाम बर'फोरा आसाम गौरव बान्था मोननो हादों अमा फिसिनानै मनज कुमार बसुमतारिया आसामनि दाब दाब ओनसोलाव फालांगिनि मासि आवग्रिनानै लानो हानायनि जाहोनाव आसाम गौरव बान्था मोननो हादों आरोबाव उदालगुरि जिल्ला फेरगावनि कल्पना बर'आ अंगनबादिनि फोरोंगिरि बिथाङा खम समावनो गोबां कभिड भेक्सिनखौ थाबैनो गोबां सुबुंनो बिलाइनो हानायनि जाहोनाव आसाम गौरव बान्था मोननो हादों आरोबाव धरनीधर बर'आ काजिरङा हाग्रामानि सायाव जोथोन लाखिनाय आरो खामानि मावनायनि जाहोनाव आसाम गौरव बान्थाखौ मोननो हादों दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों